Sini buba gerani mutun awo tak terlai situn Sini buba gerani imam ini mutang situn Sini buba gerani mutun awo tak terlai situn Sini buba gerani imam ini mutang situn Cuma halai janai roma Tilo komo rei thang Cuma thangai tangai ro Lo pani serai molang Sini buba gerani mutun Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di brasa ayo lotung Di brasa ayo lotung Sini matai no maro nai Sini matai no maro nai Ayo ke coba chole nai Cedo pani dalal ro wan shona rengya deni ro Cedo pani dalal ro laji na rengya deni ro Cedo pani dalal ro wan shona rengya deni ro Cedo pani dalal ro laji na rengya deni ro Ani nokna engkamuni Enggui tong zamani Usuk jatong mani Ani nokna engkamuni Enggui tong zamani Usuk jatong mani Sini buba gerani mutun Awo tak terlai situn Sini buba gerani imam Ini mekang situn Cuma halai janai ro Dakti lo komo rei thang Cuma thangai tangai ro Lo pani serai molang Sini buba gerani mutun Buba gera ayo lotung Buba gera ayo lotung Greta tripalen maro nai Greta tripalen maro nai Ayo ke coba chole nai Ayo ke coba chole nai Di brasa ayo lotung Di brasa ayo lotung Sini matai no maro nai Sini matai no maro nai Ayo ke coba chole nai Sini hawa jentongai Hai di jeng shomai dangai Sini hawa jentongai फाहामनो नांसिनाय जोंहाय उसुबजाक जोंहाय लामा खिग्लायजाक हायिं तंमोनि रेप खालायजागो बुथारजागो लामा कासै बुथारजागो ककजागो अमाहाय जोंनि तंमोनि जराव जों आलादा राज्य नांगौ अ राज्यनि ग्रेटर टिप्रालेण्ड आगरतला सह गोरों गोरों जायगायाव जेखाने जोंनि टिप्रा सापुकुं भारत दङ बरन तैनो
सेपारेट जों ग्रेटार त्रिपुरालेण्ड मानानि बागै जों सायथ'गै थांनाय बेलाय साल गाहाम मियानि सिबि तिनि हास्टेनि गमदि 2,500 सिनि गुबाग्रानि सेंक्रा ग्रहक वारियर रक दिल्ली जन्तर मन्तर थाङैनाय ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै जबा खालामनाय दङ आपनो रिक्सावैनो जों बहायनो दिनै सारा त्रिपुरानि एडिसि हामचायो जत ब्लक कमिटिनि बिसिङाव जों हायखाय दङ दिनै फुंनिसिमै आं रामचन्द्रघाट सिमना तारबताबुक महनपुर ब्लकआव फायसबायखा मिया बाहायनो करमसरा दिनै तेलेमुरा डिस्ट्रिक्ट मान्दाय ब्लक खमलं अमायखाय मियाबो खालायजाखा अमायखाय सारा त्रिपुरानो चलि दङ तामनि हिम्बा बुबाग्रानि इमां ग्रेटार त्रिपुरालेण्ड आबनो रिक्सावैनो तिनि बुबाग्रा मियानि सिमी ताबुक जरा जन्तर मन्तर जिरिखब दङ तिनि बेलाय तिनि कपाल काहाम बुबाग्रा हाय बरक खरकसा नेतृत्वनो जोंमानै तिनि दफानाव फियगनानि बागै बुबाग्रानि बसंनि बिसिङाव पायथाक पायथाक राजानो जोंनो मुथांनाय बन पयथुसावैनो जों तिनि लेफुंगा आमचायो हिमबत हिमलाय दङ तिनि बहायनो सान्ताय ग्रेटार त्रिपुरालेण्ड माया साक जरा चिनी लांमा तंसाक जों चिनी जबानो जों खालाय थांनाय म जबाव चिनी जत खाजानि थांजानि लामाव फायबाय दिनै जों कबनो मुजुङो दिनै चिनी म आन्दोलननि बिसिंकै दिनै तेबो चिनी थानि खबर गाहाम दङ चिनी बुबाग्रा मियानि सिमी चिनी ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै जबा खाय दङन जागाव दिनै महाराष्ट्रनि शिवसेनानि चिनी बुकुक प्रियांका चतुर्वेदी ताई जयराम रमेश एमपी खरंनि भाई लेक्सारेखा तिनि बाहायनो जरा जोंहाय सेपारेट स्टेट साननाय दिनै उत्तर प्रदेश आबनि परादिनि यांगो पश्चिम बांलानि गुरखालेण्ड अमहाय गायै आसामनि बरुलेण्ड अमहाय जायब काश्मीर থেকে শুরু খাই কন্যাকুমারী জরা যত বড় जोंबाय तिनि যোগাযোগ খাইबायखा এবং केजरीवाल जे बरक दिल्लीनि चिनी भारतनि राजधानीआव ताबुक हास्ते हाबां खाय दंनाय बबाहायनो चिनी ग्रेटार त्रिपुरालेण्डआव समर्थन खालायखा दिनै जों चिनी बुबाग्रा ताग बारनो दंख फादानि बरक फाय लेक्सारि दङ आबनि लगे लगे पास्तानि बिसिङाव बुबाग्रानो प्रधानमन्त्रीनि अफिस ताय स्वराष्ट्र मन्त्री रिङै तलांनाय बनि बिसिङाव आलोचना नांनाय अबनो रिक्सावैनो दिनै सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरासा दफारक खातुं खाजा खाय जबा खालाय दङ हनै बागै नौनि मिडिया नबा हामबाय चिनि जत लुकरक नुफुं चिनि जत लुकरक सिथुं साबो तम खालाय दं सब खालाय दं या যারা দালাল খাই দं